Good evening, guys. Assalamualaikum. Good evening, guys. Assalamualaikum. Good evening, guys. Assalamualaikum. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। माने एंडे बारिना सेक्सी फरा थोनो रोङि नुनायावनो मिथिखायो नोंखो नुनायाव मिथिखायो थोनो रोङि बायदि दिपालिदो नोंदो एखे। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो भबेननि सायाव भिडिअ लाबोलायबाय। आं लाबोआ सानदोंमोन बे टपिकखौ दाखालिनो फोजोबबायमोन आङो, मानोना आङो बेखौ फंसेल' बाथ्रा बुंदोंमोन। नों मोजांबा मानो ट्रेनाव फैनाय हिनजावखौ नोङो मानो भाइरेल खालामनांगौ इदि होननानैल' आङो भिडिअ होदोंमोन। बेयावहाय बे आंखौ ओरैबायसा गाज्रि रिप्लाइ होबाय। बिनि उनाव आं थानो हायैनि आङो बेखौ फिन होफिननाय जादोंमोन। बे फिन होफिननायनि उनाव आं सानबायमोन मा टपिकआ इयावनो जोब्बाय, खिन्थु जोबाखैमोन। बियो सानथाम थानायनि उनाव आंखौ इयो ओरैबायसा गाज्रि गुन्दि मोखां फानग्रा रेन्दि बैनाकसुदि गुन्दि मोखां माबा माबि रोजा अनेक बुंबाय आंखौ इयो बुंथावजायि बाथ्रा। बिनि उनाव थानो हायैनिसो दिनै आङो बिनि फिनखौ लाबोनाय जाबाय। बेनो आंनि लास्ट जागोन। बिनि उनाव आरो आं मालाबाबो बेखौ रिप्लाइबो होला। बेनो आंनि लास्ट भिडिअ जागोन आरोना लोगोफोर। मा होनदों आंखौ इयो भबेन आलिया, टाइटेलखौबा आलि लादो दे इयो बर' जानानै। 157 ना 27आनो जा, नोंहालाय मा नांजादों? आं लायनो गासै भिडिअआवबो लायनो आङो लायनो दख'ना गाना दे, आं दख'ना गाना थिगानो दे। ओमफ्राय नोंलाय मोजांबालाय मानोथो गासै भिडिअआवनो नोंलाय आसालाम बालिकुम होननानै गाननानै बुंनानै बे टुपिखौ मानो लायो नोङो? देलाय होनलाय। Good evening, guys. Assalamualaikum. Good evening, guys. Assalamualaikum. Good evening, guys. Assalamualaikum. अरे हम तो फकीर आदमी हैं, झोला लेके चल पड़ेंगे जी। नोंनिया बांसिन फुल ना आंनिया बांसिन फुललै? हा भबेन ना भबेन आलि? नोंनिया फुल ना आंनिया फुल? नोंनि टुपि गाननानै बनायनाया, मुस्लिमफोरनि टुपि गाननानै भिडिअ बनायनाया फुल ना आंनि बेलेग ड्रेस गाननानै बनायनाया फुल? देलाय होनलाय सोरनि फुल? नोंनि बायसा आङो बेलेग धर्मखौ लायाखै, मिथिबाय? आं बर'आनो दोङो दासिमबो, मिथिबाय ना? नोंनि बायसा आङो आसालाम बालिकुम होननानै बुङा भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो, मिथिबाय? आरो आंखौ मा बुंदों नोङो? नों आंखौ मा बुंदों? गुन्दि मोखां बैनाकसुदिनि? नोंनि नोमफादों जाहैयाखै आङो गुन्दि मोखां बैनाकसुदिनि होननानै बुंनो। नोङो नोंनि नोमादों जादों खोमा, मिथिबाय? आङो आंनि बिफादों जायाखै, मिथिलाका? जादो एसे गावनानै होलायबाय नैबे एन्डे मारि ना माखो, बिराद डेन्जारखा। बैनाकसुदि नोंना सब माबायानो बर'नो माथो नोंलाय? सिन्दुरबो लाबावलायासो सुवा खाथिया जहरिया, सिन्दुरबो लाबावलायासो। बिनाबो फाथैया रोजाथार, नुबानो मिथिखायो फाथै रोजाखौ माबायदि। फाथै गोबाखौ सिनायखायो, फाथै रोजाखौ सिनायखायो। नोंसो नोंनि नोमादों जानायनि जाद, बाराबा नोमफादोंनो जादों नोङो, मिथिबाय? बैथाला एफा गाज्रि बुंनाङा मानसिखौ। आं दाखालि बे टपिकखौ फोजोबखाबायमोन, नोंलाय मा खिसि मोनजानो लाबावो बे टपिकखौ? हा बिराद डेन्जार जादों बे हिनजावा, माने ओरैबायदि डेन्जार, ओरैबायदि माने रावबो हिलायनो हाया बायदि जाना दं। बेखौ आङो हिलायगोन एबार। साराय गुदुङाव बोरै एवनांगौ बेखौ नोंथांमोना साराय गुदुङाव एवनायखौ नायनानै लादो। आरो नों आंखौ मा बुंदों? ओरैबायसा डेन्जार जाना दं बे हिनजावा, रावबो हिलायनो हाया हेन मोनदों खोमा बे हिनजावा। आं हिलायगोन होनदों, हिलायफै नों आंखौ खासिव जाना होसोगोन। हा नों आंखौ खासिव जाना होसोगोन, नोंखौ आङो सिला जाना साबखांगोन, मिथिबाय? सिला जानानै बुरबक साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। सिला जायाबाबो आङो लायनबो जानो हागौ, टाइगारबो जानो हागौ, मिथिबाय? ओरैबायसा साबखांनानै खेबसे लागोन नोंखौ क्रेप थांहोगोन, मिथिबाय? नोंलाय मा मोनना लादों आंखौलाय? हा मा मोनना लादों? जाम्बा गला। नोंखि आंखौहाय साबखांनो हागोन, नोंखि आंखौ हिलायनो हागोन। जाम्बा नोंनि हिनजाव मोनना लादों आंखौ हिलायनो? हो साला लाजिया खाजियानो मुस्लिम। बैनाकसुदि गुन्दि नायनाय साइसआवनो सेक्स फरा नुखायो, गुन्दि मोखां। मालायनि भिडिअफोरखौ बैथिं हानहरलाय खालामनानै होबाय थागोन, आरो गावनि हिनजावनि भिडिअ माखाखौ नों भाइरेल खालामबाय थागोन। उनाव Just 8 मासल' उन्दुनो मोनदों, 8 मास, टटेलि 8 मासल' हिसाब खालायनानै। आं ओरैबायदि मानसि। जों होबा दाय जायो, मालायनि भिडिअखौ होबा नोंहा दाय जाया, मालायनि भिडिअखौ होबाला। हा
आरो आंखौ मा बुंदों गुन्दी सेक्स फरायनानै नोंहासो फरा आंहा नङा मिथिबाय नोङो गुन्दा सेक्स फरा नङामोन बादि बियो नोंनि बै एक्स वाइफखौ फाथिलाय मालाय बिसिनायखौ दिनै हानहरबाय थानानै ओरै हानहरबाय थानानै नोङो भिडिअ होआमोन मिथिबाय नोंहा गुबुना रावबो बनायाखैनोलै इसोरनि भिडिअखौ लोगोफोर रावबो बनायाखैनो आंल' बनायदोंनो गावसोरानो गाज्रि होबाय थासिगोन ओमफ्राय बिनि उनाव गावसोरनो गोदान भाइरेल गोदान खालामबाय थासिगोन गावसोरनि भिडिअ माखाखौ ओमफ्राय बेलेगा होना होबाथाय दाय जागोन आंल' बनायदों नै नायना ला लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेसे भिडिअ फैयो बिसोरनि भाइरेल जानायनि नै नायना ला नुबायना नोंसोरो बेसे भाइरेल भिडिअ फैयो आरो दंबावोसो आं होआखैसो खोब हाथाय हुलायनानै बा थु उनलायलायदो नोंफोरबायदि आंखौ जेबो फरायनो हायालै आंनि दुबाइयाव थांनायनि सिमाङा फेलें जाबाथ' मिथिगा द्रनदोसो नायगिरगोन आं मानसिखौ द्रनदोसो नैबे द्रनखौ नुदोना नैबे द्रनदोसो नायगिरगोन आंखौ गाय पुलिस केस होगोन बिनि उनावसो द्रनदो नागिरनानै आङो एटेक खालायगोन मिथिगा नों केससो होनानै दालि ओंख्रिखौ जागोन आं नोंसिनि उदालगुरि डिमाकुसिनि मायाव बिनि उनावसो नोङो मोजाङै नोंबो संसारखौ खुंनो हागोन नोंनि संसारखौ नोंबो माबायदि खालायनानै लानांगोन होमबाना मिथिगा होयो मा बुंदों हाथाय हुनायाव आंलायनो गाव फु होनदोंलायनो आं गावखौलायनो आं हाथाय हुनायाव गावखौ फु होनाखैथ' आङो हाथाय हुनायाव कलगेटनि फेम्फोनाया आंनि खुगायाव ज' जाना दंमोन बेखौसो फु होनदों आङो जुदि कलगेटनि फेम्फोनाया जुदि खुगायाव थायोबा आं बोरै रायलायनो हानांगौ बेखौसो गारदों आङो अबाव नुखो नोङो फु होननाय आंखौहाय आरो लायनो दुबाइयाव थांनायालायनो केनसेल जाबा आङो द्रनदोसो नामायगोनलायनो द्रनदों फै नोङो जोंनि उदालगुरियाव फै नोङो माबायसा खालामजागोन नोङो फैल' जोंनि उदालगुरियाव हायोबा खैथा इउटुबार सिनाखि दोङो उदालगुरियाव फै हायोबा आंदों सुजिनो हायोबा फै हाला सेकेन्डबो नोङो माबायाव लामायाव ओंखारबोनो हानाय नङा सिआइडि होजोबगोन आं मिथिबाय सिआइडि होजोबगोन बेनिफ्राय सिआइडिया खोथा हरनाय लोगो द्रन होखाबाय द्रनदो नागिरगोन आं मिथिबाय नोंसोरनि उदालगुरियावनो थागोन आंबो लायनो दिमाकुसियाव उदालगुरियावलायनो नाम नागिरगोनलायनो ओरैबायसा गिख' बियो खालि केसल' आं बेखौ केस होनायनि बाथ्राखौनो बुङाखै गावसो सिगां केस होनायनि बाथ्रा बुंगासिनो बियो आंथ' नोंखौ बुङाखैयानो केस होनायनि ओरैबायसा आंखौलायनो नागिरगोनलायनो लामायाव ओंखारनो हायि लामायाव एसेबो ओंखारनो हायि खालामगोन आयौ आं गिबायलै नोंखौ बापरे उग्रु गुन्दिसो नामा नोंलाय नोंनि बे द्रनदों गिगोन द्रनखौलाय सोर बायनो हाया जाम्बा गला नों एसेबां जाम्बा हा नों मा मोनना लादो गावखौनो जाम्बा मिनिनोसो ओंखारो आङो ओरैबायसा जाम्बा बाथ्रा बुङो उग्रु बुन्थिसो जाबाय ओरैबायसा गिदों आंखौ केस आं दुबाइयाव थांनो मोननाय नंला होननानै गिदों खोमा ओरैबायसा जाम्बायै मानसियानो जाम्बा बाथ्रा खोथा बुंनायखौनो गारा थोद माबायसा मानसि नोंलाय आंखौ थगायदों होननानै बेखौ आङो भिडिअ बानायनानै लोंदो मिथिबाय आं बेखौ हौवा दं होननानै हौवा थैयाखैमोन होननानै बुङोबाथाय बेखौ आङो लाफायामोन आं बेखौ हेल्प होनांगौ खोथा गैयामोन बरनाम जागोन होननानै माबाखादोंमोन नोङो बेखौ भाइरेल खालामामोन थारमाने नोंखौ हुवा गैला होननानै बुंनायखायसो नोङो लाबोदोंमोन बेखौ ओमफ्राय उनाव गाव फोरमायना लाबाय आंहा हुवा दंखायो आं हुवा गारबाय गथ'सो दोङो बिदि होननाय लोगो लोगोनो नोङो भिडिअ खालामनानै बेखौ भाइरेल खालामबाय जाम्बा लरला बिदिसोमोन नोंनिया जुदि हुवा गैया होननानै बुंनाय मोनबा नोङो भाइरेल खालामोमोन बेखौ हुवा दं होननानै बुंनाय लोगो लोगो नों बेखौ भाइरेल खालामबाय नोंनि मोजां आखला बिदिस' आङो मात्र मोनसेल' बुंदोंमोन गाव मोजांबालाय मानोथो सासे सिख्लाखौ हिनजावखौ भाइरेल खालामनांगौ बेलाय इखौल' बुंदोंमोन बिखौ बुंनाय लोगो लोगो नों ओरैबायसा आंखौ गाज्रि भिडिअ बनायबाय इनिखायसो आंबो बनायबाय जाम्बा लरला मिथिबाय थोद गिनांगोनलै टपिकखौ एसे दोनथ'नांसिगोन नङाबा बियो बोरैबा केस होगारगोन दा ओरैबायदि होनलायगोन माथो मोखां खोथाया माबा खोथाया गोसोम जायगायावसो थानानै भिडिअ बानायो बिदि होनलायगोन नङा होमबा होमबायदिया मा पात्ता मोनोब्रा आंजो मा होनो एन्दै बारिना सेक्सि फरा थोनो रोङि नुनायावनो मिथिखायो नोंखौ नुनायाव मिथिखायो थोनो रोङि बायदि बापरे आंखौ मा बुंदो इयो होद थुफि खुनांसिगोनलै इदि होननानै बुंदों नोंनि थुफि खुयो नोंनिसो बाथ्रा जोंनि बाथ्रा नङा दानो खोमसियावहा भिडिअ बनायनायखौबो बुंलायगोननो बुंखागोनथ' रे जाम्बा नोंलाय मा पात्ता मोनो जोंफोरखौ लायनानै बुंदोंना नोङो जाम्बा लरला नोंखौलाय मानि पात्ता मोना आंलाय नों जाम्बा जाबाय बै खामानि दामानि मावखांनानै बे मोनावहा बै कम्पानिनि गज'आवहा थांनानैहा ओरै भिडिअ बनायनायखौ नोंखौ पात्ता मोनाखै मोनगोन हा
बे खामानि मावखांनानै बे कम्पानियाव फ्रि थानो मोननायाव थांनानै ओरै भिडिअ बनायहैयो आरो बिल्डिं गोजौआवहा बेखौ जोङो मिथिया थागोन जाम्बा लरला आरो आंखौ मा बुंदों नायनायावनो सेक्स फरा नुखायोनो नोंहासो फरा दं गुन्दा मिथिबाय लाजिया आंखौ दिपालिनि जोलै बुंदों ना नोङो लाजिया बिदिब्लालाय माथो नोंलाय नोंनि हिनजावखौ मिया दाखालिलाय माथो भिडिअ होबावदोंलै गोसोखांदों नालाय लाजिया खाजिया हा हिनजावखौनो जोलै बुङो आरो गोसोखांनानै भिडिअ होबावो माथो भिउस लादों नोंलाय हिनजावनि भिडिअ सिगांनि फट' माखा होनानैलाय माथो भिउस लादों 1700 ना मा भिउस लादों माथो नोङो लाजिया खाजिया आंखौसो बुंनो हायदों नोंहासो फरा गुन्दा इनिखायनो एक्स वाइफखौनो बावनो हायाखै दाबो आंखौसो बुंनो फैदो इयो गावखौनो गाव मा साननानै लादोथाय हिनजाव मानसि जानानै मालायनि इज्जत जाग्रा आं रावनिबो इज्जत जायाखै जाम्बा लरला नोंलाय गावखौनो गाव मा सानना लादों जि हुवाफोर जानानै हिनजावफोरनि इज्जत जाग्रा लाजिया बर' जानानै बर'नि इज्जत जाग्रा थुफि मुस्लिमफोरनि गाननानै लाजिया आंखौसो बुंनो हायदों हिनजाव मानसि जानानै साला मालायनि इज्जत जाग्रा जानाय नोङो ना थु नोङो आयौ टपिकखौ गानफिननांसिगोनलै नङाबा जानाय नङा भिडिअनि गेजेरजों एसे गावनानै होलायबाय नैबे एन्दैमारि ना माखो बिराद डेन्जारखा बलेन गान्दो थुफिखौ दान्दो जानाय नंला दुबियाव थांनो मोननाय नंला नोङो आयौ गिनांगौ नोङो मिथिबाय मुस्लिमफोरखौ दानथारसो जागोन नोङो थुफिखौ मानो खुदों होननानै हा जाम्बा मुस्लिम हिनजाव गोसोनायखौबो मुस्लिम हिनजाव गोसोना बेजोंबो गारजागोनसो नोङो जाम्बा लरला आं डलार नांगोनो भिउस नांगोनो 4000 वाच टाइम नांगोनो बेनोसो जोंबायदि बायनानै वाच टाइम खालाय जोंबायदि इउटुब बायनानै माबा सालाय आयौ टपिकखौ गानफिननांसिगोनलै लरला आंखौ मा बुंदों नोङो वाच टाइम नांगौ दख'ना बायनांगौ उमुक नांगौ $100 नांगौ इदिनानै आंखौ बुंनायनानै बुंदों जाम्बा लरला बेखौ आङो ओरैनोसो बुंदोंमोन आंखौ नों मा सानदों नोंनि बायसा आङो इउटुब चेनेल बायनानैहा आङो मनिटाइज जाखानाय इउटुब चेनेल बायना लाया हारसिंनो मेहनत खालामनानैसो आङो साबस्क्राइब मोनो मिथिबाय साबस्क्राइबार मोनो मिथिबाय आंहा अलरेडि मनिटाइज का चेनेला मिथिबाय जाम्बा लरला आंना फैसाबो हाबखाबाय नोंलाय मा मिथिगौ आंखौलाय नाय स्क्रिनाव होना होदो आङो वाच टाइमा आंना बेसे जाना दं 5100 जाना दं वाच टाइमा बुरबक मिथिबाय रावनिबो जाखान्दा खालाय इउटुबफोरखौ बाया आङो मिथिबाय आंनि निजा ताजा फ्रेश इउटुबखौसो इउज खालामो आङो जाम्बा लरला नोंनि बायसा मालायनि जाखान्दा इउटुब चेनेलखौ आं बाया मिथिबाय आंनि निजाखौसो सलायो आङो बुरबक नोंलाय मा मिथिगौ आंखौलाय हा भिडिअनि गेजेरजों एसे गावनानै होलायबाय नैबे एन्दैमारि ना माखो भिडिअनि गेजेरजों आंखौ गावनो नागिरदों उल्था गावफ्लायजागोन नोङो आंजों मिथिबाय बे भबेन आलिया आंखौसो गावनो नागिरदों इयो आरो दंबायो आरो मानै बैना सुदि मानै दं मानै फाथै रोजा दंबायो फाथै रोजा मानै फाथै रोजा दंबायो बे मानै फाथै रोजाखौबो दांगोन आं र' बे मानै फाथै रोजाखौबो दांगोन आं खोनाबायना लोगोफोर आरो मा बुंबावदों मानै फाथै जादोंबावनो मानै बेखौबो जावलायगोन खैजनखौ जावनो नोंलाय खैजनखौ जावनो जोंफोर मालायनि भाइरेल भिडिअ मोनबासो जोङो होयो खिन्थु नोङो सिगां भाइरेल खालामग्रोयो नोंनि मबाइलनिफ्रायसो भाइरेल जाग्रोयो खिन्थु जोङो मालायनिफ्राय मोननायखौसो होयो नोंनिफ्रायलाय मानो भाइरेल जानो मोननांगौ सिगांलाय बयखौबो मानो खालामो नोङो देलायनलाय नोङो मालायनिखौ होनो हायो आरो जोङो नोंनिखौ होबा दाय जायो हा नोंखौ मोजां बेलेगा मोजां फोरोंबाथाय बयबो दिपालिनि हेन रिन्दि जायो हा बयबो रिन्दि जायो दा सानै दंबावोनो नै फार्स्टआवहा एन्थनिजों जालायबाय बिनि उनाव अनजालिजों जालायबाय बिनि उनाव आंजों जालायबाय बिनि उनाव आरो सानै दंबावोनोलै लोगोफोर सानै फाथै रोजा दंबावनो बेखौबो जावबावगोननो नै आं एक'खौनो बुङाखैमोन जास्ट आङो गाव मोजांबालाय मानो ट्रेनाव फैनाय हिनजावखौलाय मानो भिडिअ लाबोनांगौ गाव लांफानाय हिनजावखौलाय मानो भिडिअ खालामनांगौ बेलाय गाव मोजांबालाय इदिसो बुंदोंमोन बेयावनो आंखौ बिराद गाज्रि भिडिअ बानायबाय बिनि उनावसो आं रागाजोंनो आंबो गाज्रि भिडिअ बानायबाय बिनि ओमफ्राय आं स्टप खालामबायमोन बिनि उनाव आरो सानथामनि उनाव भिडिअ होलायबाय आरो आं दायो थानो हायैनि बेखौ लास्ट बुंनो थाखाय आं भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा आरो बे जेरै फिन होदों आंबो होदों नायनो हागोन मा बायसानै भिडिअ बानायदों ट्रेनावहा बेखौल'सो बुंदोंमोन आङो बेखौहाय जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालायनानै आं ओरैबायदि मानसि जयग' सावलायनानै हाबा जायो अराव साखि जालायो हुवा हिनजाव जाहाथे बेबो बिनि खुरांखौ मानिलायगोन बिदिनानै खिन्थु इयो मा खालामदों गाव मोजांबा गावनि हिनजावजों थानायखौनो बे बयनि ससियेल मिडियायाव फोरमायना लायोबा 8 मासल' थानो मोनदों होननानै होमबा नायदो अबेनि मोजां हुवानि आखल बेलाय सोर हुवा मोजांनि आखल बियो देलाय सानलाय नोंथांमोना एसे 5 मास जाबाय टटेल 17 मास जाबाय रावनिबो
खिथुबो मोनांसोआखै रावनिबो माबाबो वाटारमेलनबो आङो मोनांसोआखै मिथिबाय जों बायदि गोथार गोसोनि जानांगौ 5 मास जाबायनो 17 मास जाबायनो रावनिबो मा बुंबावगोन आरो बिथिं मोनामसुआखैनो जों बायसा गोसो गोथार जानांगौनो मा गोसो गोथार बियो देलायलाय मा गोसो गोथार नायलाय लोगोफोर बिनि रावखौ खोनासं मा बायसा पुरा खोनासंना लाजोब बिनि आखलखौ मा बायसा मानसि बियो मा बायसा बुंदों आंखौ बुङाखै किन्तु गावनि वाइफजों जालायनायाव बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौहाय किन्तु गावनो सिगां बुंना लादोंमोन हिनजावनि थाखाय पागला नङा 10 थाखा 20 थाखायावनो बायबानो मोनो मानि नांगौ आसामनि नांगौ ना इण्डियानि नांगौ ना आउट कान्ट्रिनि नांगौ बायनो ओरैबायदि फैसाबानो मोनो आं ओरैनो बिना फ्रि बुस्थुखौ माबानानै जालाबायाना बेफोर बुस्थुआव आंना दानो अपेनार माल दङ अपेनार बे अपेनार माला माने आंना गुवाहाटीयाव माने नेपाली मानसि नेपाली सिख्ला ओरैनो आंखौ माने इयो फन खालायनानै अपेनाव खोथिहरबाय थायो फै होननानै नाथाय आंनो नाङा बेफोरबायदि बुस्थुखौ आङो लाया नङा बिनि फाननायनि माबा बायदिसिना माबाफोरखौ आं खोथिजोबगोन र' बि माबायदियाव माबायदि जानाय माबायदियाव बिनि माबाया माबोरै आरदि माने मा आरावनो रे डियावनो रेन्डि अफिसियेल माने अफिसियेल ना अफिस रेन्डि अफिस ओरैबायदि माने इना रेन्डि अफिसाव जेसेबांनो माने थांनानै मावनो हायो बिनि खोथासै बेसे फानो बेसे फाना बिनि आंथ' बिनि बुस्थुखौ जेबो बाया ओरैनो होबाबो बाया माने ओरैबायदि एन्थनी नार्जारिया दिपालिखौ मोजां मोनो खोमा सिं सिं बिनिफ्राय आंखौ दिपालिनि फारसे लानानै बुहुत जावदो एन्थनानो सेन्टनि मालायनि भिडिअ बख' भिडिअ बानायग्रा नोंसो फार्स्टआव एन्थनीजों जाग्रोदोंमोन आदा एन्थनीया बुजायदोंमोनसो मा दावराव दावसि जाबाय थायो ससियेल मिडियायावहा इदिनानै फाथिलाय मालाय बिसिखांनानैलाय मानोथो आरो दावराव दावसि जाबाय थायो होननानै बुजायदोंसोमोन बेयाव बेखौ मा फिन होखो नोंथांमोनानो खोनासंना ला मा फिन होखो बेखौहाय माने रावबो मोजांखौनो बुजायनो हाया बिसोरखौ जाय बुजायो बेनो अबावबा रेन्दा जागोन रेन्दि जागोन बिदि आरो बिनि मुङानो अनजालि दैमारिना अनजालि पाजारिनो बिबो मानसिया रेन्दिखा बेखायनो माने बिनि देहा मोदोमखौ नायबानो जाबाय माने हांख्रें जोबलांनाय बिनाव ओइस बेमारसो दंबावो खोमा बेपारिना बिनि उनाव सेकेन्डआवहा बियो अनजालिजों नांलायदों बे आब' अनजालिया बेखौहाय बुंदोंमोन आरो बर' जानानै मुस्लिमनि माने थुफि लायो इखौ बुंदोंल'सोमोन बेखिनिखौनो इयो ओरैबायसा गाज्रि बुंबाय इखौहाय बियो माने बेबो रेन्डि जाबाय आरो ना गावखौ बुजायनायखाय एस बेमार जानाय माबा मोनसे जानाय बिदि अनेकथा बुंबाय आरो ना बेखौबो बियो माने जायनो बुजायनो थाङो उल्था माने गाज्रि राव होयो बियो नोंथांमोनानो नायनानै सब फुरावनो बियो आसालाम बालिकुम होनो खोनासंना ला बेखौबो नोंथांमोना Good evening guys, Assalamualaikum. Good evening guys, Assalamualaikum. Good evening guys, Assalamualaikum. सोर हिनजावखौ बियो गावनि मबाइलनिफ्राय भाइरेल खालामखो बेखौ आं फारि होजोबगोन बेलेगफोरा मालायनिफ्राय मोननायखौ भाइरेल खालामो किन्तु इयो गावनि जे खेबनानै गावनि जे लानानैसो भाइरेल खालामो स्क्रिनाव नायना ला नोंथांमोना सोरखौ भाइरेल खालामदों बियो गाव निजा बेक्तिगताहै नायना ला बिनि उनाव बे आरो सानै दंबावोनो लाबोबावगोनसोनो बेबा सोर जाखो सोरदों नांलायबावगोन बे लोगोफोर नोंथांमोना मोजां नायना ला नै इयो माबा माबि भरा होननानै बुंदों गावनि मोखांखौ नायलाय लोगोफोर माबायसा बै अमा बिराद रागा खरा जायोना उरै जायोना गुस्थिया पुरा इदि जायोना अमाया नै बिदि होनसो अमा एकदम खोमोन ज्रेव मोनजायि खम दामिनि 1200-700निया बै एक सिरियाया बिदिसो नुयो गाव मानसिखौनो नायलाय नोङो माबायसा नै खुगाया नायलाय स्क्रिनाव मोनादों नायलाय माबायसा नुखायो गुस्थिया ओरैहाय ओरैसो नुखायो मेगनखौनो नायलाय स्क्रिनाव नाय आंखौसो बे माबा माबि भरा होनदोंना इयो गाज्रि राव बुंदोंना इयो नै नायलाय नोंथांमोना माबायसा नुयो बेखौ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आङो जायखिजाया बेनो लास्टमोन बेफोरबायसा मानसिफोरदों माथा फाग्ला जाफानो हाया फाग्लि जाफानो हाया बे भिडिअखौ दिनबाय इयावनो ज्राब दिनबाय एबार खेबसे लाबोला आरो लास्ट वार्निं होदों नेक्स्ट टाइमाव जुदि आंनि भिडिअ लाबोबावोबा बियो आंनि सायाव भिडिअ लाबोबावोबा बियो बेखौ मा खालामो आं मा खालामगोन आंसो मिथिगौ आरो बेखौ आरोना एख' भिडिअबो लाबोआ आङो डाइरेक्ट जेराव इयो थायोना बिनिफ्रायनो बेखौ हमहोना लाबोगोन आं जोंनि आसामाव माने उदालगुरियाव एबार जेबो बुंला आङो बेनो लास्ट आंनि भिडिअआ नेक्स्ट टाइम आं डाइरेक्ट मावगोनसो बेखौहाय